लोगोफोर बेक टू माय चेनेल नोंथांमोनखौ पारमिसना चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबाय लोगोफोर दिनै जोंहा रेस्टुरेन्टावहाय एसे प्रग्राम दङ ओमफ्रायो बोरमा खासि माबा लाबोनानै मैया दोनफैदोंमोन आं नोंथांमोन देखायाखै बेफोरखौ देखायनो हानायनि लोगोफोर ओमफ्रायो दायो प्रग्रामनि रेडि जागासिनो दिनै डिउटियावबो थाब फैनांबाय स' लोगोफोर नोंथांमोननो एसे माबायदि साजायदों डिक्सनारिफोरखौ देखायहैनोसै आङो लोगोफोर सोलोव थांगासिनो फाइनालि बेफोरनोसै नै गासैनो ओरैहाय साखाफारा बेबायदि खालामजोबदों जेसेबांनाखि लान बेखौहाय गासैबो बिदि खालामनानै होजोबदों लोगोफोरनो ओमफ्रायो बेंग्लाया खामानि मावबाय थिदोंना हैयाव दं नै फुगारना दोनबाय नै बिदिनोसै बिदि साजायजोबदों आरो लोगोफोरनो नै बाव बिदि दोनदों गावसिनि फुजियारि खोमानि बे बिदि खालामदों नै स्पेसियेलैहायबो मन्दिर खालामदों बेंग्लायावहाय बाहागो लाफाथिदों नै खुलुमगोन दा बे नामाथाय दा फैफाबाय आरो नै दा एसे नोंथांमोननो देखायबाय लोगोफोर ओमफ्रायो दा एसे देखायगोन ओमफ्राय ओरैहाय मालिकबो दङ नै रायो ना मायोखौ मिथिले रायनायालाय रायनाय नङा खोमा ओमफ्राय सारे फारे बरियाल' जाबाय आरो नै गारिखौ एसे देखायनांगौ ओरै बेंग्लायाव लाफानायजों नायहरदोंमोन नै मा खालामो नायनायसै फुरा ओरैहाय साजायजोब्बाय आरो लोगोफोर आंथ' जोबोद हामजादों आं साजायनो रोङिखायनो माने आं बयबो साजायनायखौ मोजां मोनजोबो आरोना आरो अनारनि गारि गोजा बियो बेखौ रेजेंआवसो खोलैना दोनबावदों गोगोम गारि दं ओरैबो एसे साइडआवहाय ओरै जिरायग्रा बानायना होदों आरो ओरैनो रेस्ट लाग्रा आरो दफानो स' लोगोफोर बेनोसै ओमफ्राय हरै साइडआव एसे देखायहैबावनोसै आङो लोगोफोर सार भिडिअ लिया नै जोंनि सारा ओरैहाय सार सासे दंबावो नै सार हाय खार'ना हा ओरैहाय हरै एसे देखायबावनोसै ओरैहाय बिदि होना होजोब्बाय आरो ना बे गासैबो बरियाल' नुदों आंथ' साजायनो रोङिखाय आं गासैखौबो मोजां मोनो दहायनो होनखादों हा सर ओल्ड यंग पुट्टा ओल्ड बाय यंग बाय सर यंग बाय सर सर अरे काय कर रहे काय कर रहे ये कर इधर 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 वन मोर बुड्ढा सर वन मोर बुड्ढा ओल्ड बुड्ढा काय कर थोड़ा पावला ये नहीं टीवी की ओके आराय दे आरो गासैनो स्पेशल मन्दिर बानायदों नै बहाय नै मन्दिर खालामगासिनो दं ओमफ्राय दाहाय रायजोफोर फैला खेबनो मोनो ना मोना हा आं मिथियानो था उसका नाम क्या इसका कटी सुब्रमण्य नहीं भगवान का नाम को बोला चामुंडी देवी सामुंडीनि इसोर आरो इयो इसनि थाखायहाय स्पेशेलि बानायदों सामुंडीनि नामैहाय लोगोफोर दा ओंखाम जानायखौ देखायबावनोसै नोंथांमोननो हायोब्ला जों मानसि गैयाला देखायफैनो हागोन लोगोफोर ओमफ्रायो मानसि दंला हानाय नङाखौ आं खोन्थाखाबाय पार्सनेलैहाय बेफोरावबो एसे मडेल देखायना होबाय आं दुगैग्रायावहाय आंबो फुजियो आरो लोगोफोरनि बेवहाय फाइनालि ओमफ्राय ओरैहाय आलासिफोर फज'ग्रा खालामदों नै ओमफ्राय फुरा जानाय लोंनायनि थाखाय आरोखि ओमफ्राय हरैहाय संनाय खावनाय खालामदों खोमा नायहैनि आङो लोगोफोर एसे जुम बोनानै हौवाफोरनि खाथियाव थाङोबो लाजियो होनब्लाबो नायहैनायाव माबायदि संदों जानायनि थाखाय प्लेट रेडिनो बिदि नै प्लेटानो जुमखाय बारा नुवाखै क्या खाएगा उसको खाएगा इधर क्या है ये क्या चिल्ली चिकन चिल्ली चिकन हाँ कितना खाएगा घी राइस पूरा घी राइस है हाँ इधर रसम हाँ रसम ये रसम है और कुछ है
इधर ये क्या चिकन पेपर ड्राई चिकन पेपर ड्राई बेंगलाई बानायग्रा नै बे दिस इज मटन मसाला ये सांबर मसाला है सांबर का मसाला ये रायता रायता स्पेशल है रायता मटन सांबर इधर मटन सांबर मटन सांबर Bro, वाओ ये कितना क्या आदमी खाएगा ये क्या ये बोटी बे रेजेगा रे बीबू और बे मटन का हां मटन का बोटी ये अंडा अंडा है ट्री हाउस मस्टर है ना पूरा मस्टर हाँ ठीक है इधर सांबर बिग शेफ हाँ शेफ हाँ पूरा देखाएगा लोगों पर ओके बाय मीठा मीठा अंडा अंडा इधर क्या करेगा किधर इडली है इडली है देखेगा कौन इडली सा मेरा लैंग्वेज में ना क्या बोलेगा इडली मनो सांबर इडली एक और जो बड़े कलसा ये इडली हाँ इडली तो इडली से खाएगा इडली तो इडली ya इडली इडली Hello? इडली इडली di mana ini bos saya cucumber टमाटर उधर tomato इडली banana एक साल्ट एक लेमन cucumber oke bye pura kamu kरेगा burai ami ni coba nih gola asa ada bapak ingat nih baru dong singene gebla master enggak Boria देखायनो हाजोबा आङो सारफालायनो ओमफ्राय हरै मावग्राफोर दं हनै जुम खालामि आं एसे फाइनालि खाफा लांफिनायसै नामा बेंलाय खाफा लांफिनायसै नामा हा बेयाव नायसै सिङाव माबा बानायजोबदों बै साइडआवहाय दंजोबो इडली बानायदों ओरै बानायजोब्बाय नै पुरा एकदम ओरैहाय जाहोनाय आरो नै बरियाल' साजायदों गोजौआवहाय आथिंबो हा Hey, ini. पुरा स्टाफमी गोजायो सर सर इडली मानो सांबार Hey, सांबार ये बोटी को जो क्या बोला इडली मानो सांबार बोला मैं क्या बोटी को जो बोटी को जो बोला पोटी को जो बोटी को जो पोटी को जो क्या क्या चिकन बोटी को जो ये मटन चाप्स हाँ बोटी को जो चिकन कुरमा ये बोटी को जो ये बोटी को जो तो इसको बुझा फिर क्या खाया इडली चिल्ली चिकन स्वीट हो गया रायता इडली मटन इडली में डाला पूरा जाबाय सर देखा फुल करो हाँ फुल किया ना सब पूरा आदमी को देखा सर बोटी ये बोटी को जो इडली पोटी कुजू बोटी इडली मटन चाप्स हाँ चिल्ली चिकन हाँ रायता स्वीट स्वीट रायता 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 ये रायता कुकुम्बर सलाड हाँ ये येलो लेमन नींबू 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 संपा सर संपत मैनेजर ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು ನಾ नंबर 1 मैनेजर सर नो यार जिला बोलन से क्या ये तुम्हें मां मैनेजर अंडा अंडा को भी दिखाओ अभी अंडा रायता अंडा रायता aku देखायखादोंमोन नै बेनोमोन जालाबाय आरो फुरा स्टाफनि इसोरो बे फाजुल नै पूरा कंपनी का स्टाफ है बोलो कंपनी का स्टाफ होटल का स्टाफ होटल का स्टाफ नै अरे डेन्जार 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 लाजियो कलेज फरायफुनाय गोलैना ए सब्जी लगाया देखो
Mana mulai? Sibana? Acha ya? Ano? Ini nakoba. उसका वीडियो देखा का Ni खाएगा मटन नहीं खाएगा इसलिए उधर खाया. ಸ್ಟೇಟಸ್ ಹಾಕ್ಬಿಡೋದಲ್ವಾ ಸ್ಟೇಟಸ್ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಗೆ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಹಾಕ್ಬಿಡೋದು हाँ ನಾನು ಮಾಡಿದೆ ಅಂತ उधर भी है ना पूरा द लेडीज सेम मिक्स खालाम दं आर्ट सेमबो जानायफ्रा. ओरैहाय मावग्रा दांग्राफोर दङ लोगोफोर. Berte. Nikhil serem gana Nikhil ko nile guys le. Pura जानायखौ ससे देखायबाय लोगोफोर जाखांलाबाय सोरबा सोरबा केमेराखौ टेनसन लाजिखायो ओमफ्रायो होनब्लाबो मा होनो खेबाय आरो आङो सोरबा सोरबा मोखांखौनो फांथेना लालायबाय होमब्लाबो खेबबाय आङो. बेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट होलानो जाबाय. बाय बाय लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच गाइस मन.